खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 27 सेप्तेम्बर 2023 बारायजे बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। डिमासाव जिल्लानि सिङाव थानाय हाफ्लंआव सासे आर्मी अफिसार आरो बे आर्मी अफिसारनि अनजालि बिसिया गावसानि नखराव खामानि लाखिनाय सासे हिनजावसा गथ'खौ इनाय खालामबाय थानायनि जाहोनाव टर्चार खालामबाय थानायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय आर्मी अफिसारनि मुङा जाबाय मेजर शैलेंद्र यादव आरो बिनि बिसिनि मुङा जाबाय किमी लार्सन। बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशाला टाउननि रुपनगराव फुजानि प्रसाद जानानै गासै 40 सुबुंफोरा बेराम जादों, जेरै खिलाय गोबालाय आरो लोमजानाय जादों आरो दा बिसोरखौ साखाथिनि फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बिपिएफनि मानसिफोरा थांना थानायनि जेबो अधिकार गैया नामा? बिपिएफनि मानसिफोरखौ जेरैखि जाया होस्रांनांगौ, होखारनांगौ आरो जेरैखि जाया हेरेसमेन्ट होनांगौ होननानै बे बाथ्राखौ फेरेंगिया सिन्था धारणा खालामो होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायदों। दा फेरेंगा बिथाङा बुंदों, बिथाङा जे बाहाय थांनाया खालि बिपिएफनिल'। माबायदि बुंदों बेयो भाषाया जे 22टा नखरा पियरलि बिपिएफ होननानै बुंदों। थारमाने बिपिएफ मानसिहा थांनानै थानायनि खुनु अधिकारानो गैया। बिसोरो पियरलि बिपिएफ जाबाय नालाय, आधा आधि नङा, पियरलि बिपिएफ बाय हार्ट। ओंखायनो बिसोरखौ जेरैखि जाया होखारनांगौ, बिसोरखौ जेरैखि जाया हेरेसमेन्ट होनांगौ। बिनि मकसदा, बिनि सिन्थाधाराया। दा बे गोसोखौ लानानै, बेबायदि साननानै, बेबायदि उद्देश्य लानानै बियो बेखौ होखारदों। बिराद अयनाय जादों। बिसोरो बाहाय पार्मानेन्ट न'बो लुनो नागिराखै। बेवहाय जास्ट टेम्परारि, बे दैया जेब्ला जोबगोन, अखाया जेब्ला बन्द जागोन, बिसोर गाव गावनि न'आव थांफिनगोन। दा बे टेम्परारि रिलिफ केम्प थानायखौ सरकारा बा सरकारनि मानसिफ्रा, दैदेनगिरिफ्रा सहाय खालामनांगौ ना आरो हेरेसमेन्ट होनांगौ? आरो बुंदों बाहाय बिपिएफनि आखाइ दङ, आंनि आखाइ दं होननानै बुंदों। बियो मिन्थिया जे आङो 15 बोसोर हाग्राखौ सालायदों। बे हाग्राखौ सालायनायाव बोरैहाय हाग्रा सिफायनायखौ हमथायोमोन आरो बोरैहाय मानसिफोरखौ सहाय खालायोमोन, बे खोथाखौ बियो जेबो बुजिया। दा फैयै फैयै मानसिफोरखौ बियो सुथ्रु हिसाबै लायो। सुथ्रु हिसाबै लायो, खिन्थु फारसेथिं बियो कनस्पेरेसि खालामगासिनो दङ जे भटखौ जोंनोल' हो, इउपिपिएलनो हो आरो बे हाखौ ला। बेसेबांबा गुवार गुवार माने हन्डा मेसिन लानानै 7 जन 8 जन बिनि फेरेंगानि मानसिफ्रा सान हर दंफांखौ दानफायगासिनो दङ आरो ट्राकसे ट्राक, ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ। रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ। फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया। बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ। दंफांनि मिल दङ। जोंनि दिनाव, बिपिएफनि दिनाव, आंनि दिनाव आङो गंसेबो दंफांनि मिल खालामफेराखैमोन। बेयो गावनि न' सेर सेर आंनि समस्थियावनो, आंनि समस्थियाव गोग्लैयो बिथाङा। बे समस्थिनि सिङावनो दा 18टा दंफां मिल बानायबाय। 18टा दंफां मिलनि आदारा बहा मोनगोन, दंफांखौ बहा मोनगोन? गावनो बिजामादैयानो दंफां मिल खालामबाय। आरो हाग्रानिफ्राय जेसेबां लाबोयो, फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमोब्ला बेनो खोन्थाहरनोसै, फेरेंगाया अफिसारखौ बुंहरनानै आरो बिसोरनो बिजामादैया बायना लायफिनजोबनोसै। बेबायदि खालामदों आरो हाग्राया जोबनोसै। एभिक्सन, बिथांमोनहा जि एभिक्सन खालामनो नागिरदों, बेवहाय नेचारा गुबुन गुबुन दङ। मोनसेया जाहैबाय सरकारि हानिफ्राय इलिगेलि अकुपाय खालामदों होननानै बिथांमोनखौ एभिक्सन खालामनो नागिरदों मोनसे। आरो मोनसेया जाहैबाय सोरबा सरकारि अनुस्थाननि हाफोरखौ आवग्रिदोंब्ला बेखौ एभिक्सन खालामनो नागिरदों। आरो मोनसेया फरेस्टनि हाखौ आवग्रिदोंब्ला बेखौ एभिक्सन खालामनो नागिरदों। दा बे एभिक्सन खालामनो नागिरनायाव लेगेलि सोरबा खालामनो नागिरदोंबा जोंहा बुंनांगौ गैयामोन। बिटिसि जोङो दादों आरो जोंनि 2003 सननि बिटिसिनि जे एकर्ड, बेवहाय लिरनाय दङ जे जेसेबां 2003 सननि 10 फेब्रुवारिसिमाव जायफ्रा बिटिसिआव दङ, बिसोरो गासिबो बिटिसिनि लेगेल बासिन्दा। दा बिथांमोनखौ होखारनायनि खुनु खोथा गैया। फरेस्ट डिपार्टमेन्टआव जि होखारनायनि बिथांमोना बेबस्था खालामदों, गोदान गोदान गुबुन गुबुन जायगानिफ्राय, बबेबा नागालेण्ड बर्डारनिफ्राय, बबेबा अरुणाचल बर्डारनिफ्राय मानसिफ्रा लोब लोब फैनानै जोंनि कसुगाव आरो हल्टुगाव हाग्रा बायदियाव हाबफैदों। बेखौ बिथांमोनहा बन्द खालामाखै, बरन्स एनकारेजसो खालामदों। आरो बिथाङा जिहेतु लखिमपुरनि बे सानजाहा थानाय
हा गैया होननानै जायफ्रा हजोंहाय न' दंखायो गावनि मानसिफोरखौ लोब लोब लाबोनानै बे हाग्रायाव सोनायखौ जोङो नुगासिनो दङ आरो बे आयदाखौ लानानै निस्सय बिथाङा खामानि मावदों बिथांमोनखौ होखाराखै। साननै जाबाय लावख्रिगुरि होननाय देवस्रि BCDCनि सिङाव गामियाव दैजों खुरखा जानानै बिथांमोनहा रिलिफ केम्पआव दङ, स्कुलनि फोथाराव रिलिफ केम्पआव दङ। नाथाय दुखुनांथावै थांनाय अखानि बेलायाव आरोबाव बे स्कुलनि फोथारावबो दैनिफ्राय बाला फैनानै गासिबो लोमफैजोबनायलाय बिथांमोनहा थानो हायै जादों। बेखायनो गामियाव रायलायलायनानै गावबुरा आरो बिथांमोननि मेम्बार BCDCनि मेम्बार बिथांमोनहा मिटिं लिंनानै बुंबाय जे जोङो गावसिनि गामिनि हा आवग्रिखानाय दैनि सानजाहा रिलिफ केम्पखौ बेवहाय बानायहैदिनि होननायखाय बयबो गामिनि मानसिफ्रा बाहाय थांदोंमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।